बे जाहैबाय जोंहा धर्मजान मा गामिलै बेयो धर्मजानानो ना स्टार्टिं जा गेरेम दैमारिनि हाबानि एसे डेक'रेसन बानायनायखौ खोन्थानोसै आङो बे माने जागायनायसै आरो जाथ'वाखै माने ओमफ्राय एसे खोन्थालांसै आङो हाबफैबाय आरो आंबो फैयाखैमोन दिनैसो फार्स्ट फैबाय आङो एसे खोन्थालांसै आरो बेसे बुरजा बाखि दंबायो खामानिफ्रा फार्स्ट टाइम ओरैजाय नै बेखौ एसे खोन्थाग्रोनोसै आङो बे जाहैबाय माने फैनानै बेयाव नै जिरायग्रायाबो माने एसे माबासो माने दंफांनिसो मोजांथ' ओमफ्राय नैयाव दङ नै माने संग्राय सान्द्रि ओमफ्राय सेन ओमफ्राय ओरैजायनो खखा ओमफ्राय बेफोराव नै सोरबा जुदि फैनानै सेल्फि लाफैबा लाफैनो हागोन फट' साफाय जानो गोसो दंब्ला सेल्फि जन ना इयो ओमफ्राय ओरैजाय नै जिरायग्राफ्रा माने फैनानै बेयाव जेनेबा जिरायदो दाथ' जेनेबा अखा एसे हाबाय नालाय बेयाव साफा खालामनांगौ आरो ओमफ्राय ओरैबो नै मोनसे मोजांनो ओमफ्राय ओरैजाय नै नाथाय फिथाइया नुदोंना नुवाखै फिथाइ थाइखाबावनायसो मानो इखौ गारला नामा इयो गारलासो बेखौ गारला रायदोंआ फिसा फिसासो ओमफ्राय नैयावबो जिरायग्रा इबो फैनानै जिरायफैनो हायो ओमफ्राय इयाव मोनसे ओरै मोजां मोनसे नुदों माने आङो एकदम माने फ्लाइटआव बाना दं नुदोंना फ्लाइटथ' ना बेखौहाय हेलिकप्टारसो होनगोन ना र' एसे जम खालामना खोन्थानां ओइ हेलिकप्टारा नुदोंना नै इयाव दंबालाय हेलिकप्टारा ओमफ्राय एसे सिङाव ओरै हाबनानै एसे खोन्थानोसै बिथाङा माने गय बागानाबो ओरैखा नै गोगोमखाथार ओमफ्राय एसे खोन्थाबाय ओरैजाय एबार सिङाव खोन्थानोसै माबायदि डेक'रेसन बानायदों थांगासिनो र' बारा गोबाव गैला आरो गाबोन समबार मंगलबार बुधबार साननै 21 फेब्रुवारिबाथ' माने बुधबाराव गोलैयो आरो एबार आङो नै फैयै एकदम गेटआ अलरेडि जाथ'वाखै बानायगासिनोसो नालाय दा मोनासिमहालागैबा जानो हागौ सिङाव हाबफैबाय आङो मावग्राफ्रा दाबो बेस्थ' सिङाव हाबफैबाय दाना फार्स्ट टाइम आं माखौ खोन्थानो फार्स्ट टाइम नैखौ खोन्थानोसै माने बिराद दंबायलै मावनो गोनां खामानि ओरैजाय सोब जाखाजोब्बाय जास्ट माने इयाव सिथाबनांसिगौल' ना इयाव सिथाबनांसिगौल' नामा आदसा नैबेखौ सोबबो सिनाय जानांगौ खोमा मानसिखौ दे खेबसे हाय होनहरदोब्रा सोबबो सिनायखायो सोरनोबा आखौ हाबानि नै नांगौबा नै बेखौ बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन सिनायखायो जानांगौ देब्रा होनहरदो गगा मोनदों मानसियाबो एकदम ओरैजाय जोबथारनायसो सानजा जोबथारनायसो कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोनहा नांगौबा ना ओमफ्राय जेनेबा पेन्डेलनि सायाव लायो ना माबायदि लायो गिदिर फिसा नामा जोङो मोनसे हाबायाव 7था खामानि मावो 7था खामानि खामानिखौ मोनसे पेकेजनि थ्रुयै फैयो आदसा बिदि आरोना दाथ' जेनेबा बिनि गेजेराव क्वालिटि हाइ क्वालिटि मिडियाम क्वालिटि बेसेबां बाजेटखौ नांगौ रेडि जाजोब्बाय नै माजों एल'नाय एबार एसे खोन्थासै ओरै जाय जाग्राफोर नालाय अबे बानायदोंब्रा नै ओंखाम जाग्राया बेयाव जागोन बेना बारिया ओरैबायदि गिदिर फैगासिनो एकदम माबा बालाफारा मोनबाय बालाफारा खाथिसो आरोना ओरैबायदि फुर्टि हिनजाव गोदान
बोथोरनि थाखाय नेनानै माने बिराद गोबाव जाबाय मोसागासिनो ओमफ्राय नै बेसे गोबावसो जाखो नेनाया औ नेनाया जोङो आधा घन्टा जाबाय नेनानै आथिं दुबाय मोसानानै मोसायाखै नोङो आङो दोंसे मेथाइ मोसाबाय मोसाखांबाय एबार मोसाना मोसाला हिनजाव गोदान मोनफैनाय लोगो लोगो आरो मोसाबावो आदसा रेडिखा ना रेडि आं फुरा रेडि एक्साइटेड एखेबारे सिगाङाव फैग्रोबाय एबार फैयै सिगांखौ खोन्थाग्रोनोसै एसे फार्स्ट टाइम सिगाङाव फैगारनि हरनि समाव मानसिफ्रा दिनै गासिबो नेनायफ्रा नोंसोर हिनजाव गोदानखौ नेदों नामा बेसे गोबाव जाखो नेनाया बेसे गोबाव जाखो घन्टासे जाबाय घन्टासे नायनो लुगैनो हाथारला नामा बाना लांसै आं बोरैबायदि माने खारबोनाय मेंबाय ओरैनिफ्राय रेडि नै आं माने फार्स्ट टाइम खारबोग्रोबाय नालाय मेंबाय आङो रेडि जाबाय नामा बेसेसो मोनफैखो हिनजाव गोदाना मिथिगौ ना मिथिथ'वाखै बेसे गोबाव जाखो नोंसोर नेनाया गोबाव जाबाय खोन्थाग्रोबाय आरो ओरैजाय नै गासिबो रेडि सानाव नुनायासो आलदामोन ना दायो नै हरनिया माबायदि एसे खोन्थाबाय आङो ओमफ्राय ओरैजाय नै आर'ज गाबग्राफोर रेडि एसे खोन्थानोसै आङो जुसाथ' खुनांगोन ना ओरैबायदि आं खारबोनाय मेंबाय बाबा बेसे गोबाव जागोन नोंसोर नेनाया माबानि मोनाबिलिनि 5 बाजिनिफ्राय दंफैयो 5 बाजिनिफ्राय आर'ज गाबग्राफोरा मेंबाबोथ' दिनैनि हाबाफारिखौ जाफुंहोथारनांगोन दिनै ना औ ओमफ्राय गासिखौबो आं खोन्थाजोब्बाय ओरैजाय नै सारिगिदिं एसे मोजां खोन्थादों आं फार्स्ट टाइम ओरैजाय नै बेयाव माने जानायनि आयदाया एसे आलदा माने
सोब माने गय सारि सारि गयनि सिङाव आरो सिङाव ना गोजौ दंबायो ना औवा गेदाखौ नुवाखैमोन आङो माबोरै मोनदों गोसोखौ औ रंजानाय मोनदों हाबा जामारसिगोन ना नोङो हाबा जामारसिगोन उन्दु दिनैनो ना दानो नै टाइमा जाबायानो खैथानिफ्राय हाबाया डेटआ टाइमा 7टानिफ्राय 10टासिम नै रेजिरेजिसो मोनदों ओमफ्राय मा हिनजाव गोदानखौलाय बाजैखौलाय अबा मेजार नांखानाय ना नायना लाबोनायब्रा जोंना 12 बोसोर जाबाय 13 बोसोर 13 इयार्स wow 13 years हिनजाव गोदान दोनबोग्राफोरनो ओंखाम संबायना नोंसोरो जों संदों दानिफ्राय खापसे मोनलायाखै मा मोनलायाखै फुंनिफ्राय मा मोनलाखै होनबा मोनलायाखै हिनजाव गोदान मा दोनबोग्राफोरनो संदों नामा मेनेजारा सोर नों नामा ओरैसो नामा मेनेजारा मेनेजार गैबावा ओरैजाय एसे खोन्थाबाय आङो ओमफ्राय नै बिसोर खोमा मेनेजारा लायग्रासोमोन मेंबायना खै घन्टा जानाय जोंहाय रिसेपसना 3 घन्टा जादों ना मोजां मोनफैबाय ना औ एबार एसे खोन्थानोसै नै मोनफैथारबाय माथो मोनफैबाय गोग्गो मोसाबायना सारा गोलोमलायथारबाय नामा गोलोमलायबाय ना बिहामजो मोनबोनायखाय बिहामजोआ माबायदि बरियाना आरामथार मा ना खेब हागोन लाइटखौ थिखोनानै डाउन खालाम मोसाथारबाय होमबा माने बेफोरबायदि जेनेबा हिनजाव गोदान लायनानै बेफोरबायदि मोसानाय बेसे गोबाव जाखोमोन मोसानो मोनिया गोबाव जाबाय ना नोंसोर गामिनि ना नोंसोर गामिनि आच्छा एबारसो फार्स्ट ना गामियाव बिदि मोसानो मोननानै हिनजाव लाबोनाया एबारसो फार्स्ट दा माबायदि मोनदों गोसोफोरखौ ओरैबायदि मोजां ना आच्छा चलो बेसेबां आरो माबायदि जाबावो बेखौ खोन्थालांबाय थानोसै लाबोनानै माने हाबा दाननाय जायगायाव खुलुमखासिगोन माने बेनो जाहैबाय जोंहा गेरेम दैमारिनि गोथार जुलि हिनजाव गोदान एबा खैनाखौ लाइमोन आफादनि गोसोआव नेहाथारि जानानै बाथौ धोरोमनि मा हौवा गोदान नों नामा लोगो हौवा गोदान लोगो बिदिखौ मा होनोलाय हौवा गोदान लोगोखौ लाफा सेरा नोङो खेबबेसे लाफा सेरा जाफेरखो मा नोंबो हाबा जाखांबाय नामा नोंहा नों हाबा जाखांबाय नामा जाखाङाखै मालाबा प्लेनिं लाबायना नोंबो गाबोन समफोरफोर हाबाया नोंना आराम मोनलायनाय ना मालायनाय लाबोगोन ना नोंना नागिरलाबायसै होमबा नै सोरबाफोर जुदि नायदोंबा नैबे बिथांखौ आंनि थ्रयैहाय
माने बेहा भेकेन्सि दंनो बेखौ माने कन्टेक्ट खालामनो हागोन मानसिखौ एसे मोजां खोन्थानानै साफाथार मानसियाबो जागोन ना माबायदिखौ नांगौ एसे खोन्थाहरदोब्रा जायखिजाया सिख्लाबा हिनजाव सिख्लाबा जासिगोन नंगौ जायखिजायाबानो जामारगोन ना जागोन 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 होमबा जाला मेला मानसिया कन्टेक्ट खालामनो हागोन ना हायो हामारगोन आदसा हेल' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफोरा गोदान फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो जाहाथे आं इयुनाव बिदिनो मोजांनिफ्राय मोजां भिडिअ बानायलांबाय थानो हायो बे जाबाय जोंहा नोलोबारि गगामुख नोलोबारि गेरेम दैमारिनि हाबा बेखौनो एसे आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे शेयार खालामनानै हो